टाका 20 टाका टिकेटआ आसोलानि सियावसो खोमार' दा दाननानै माबानोसै কুমড়া আমি এই যে ঢুকলাম Di rumah dia geran semen dia. Bukan lain semen. bukan siapa nak आं सोदेरगोनसो नों होननायाबो थागोन दा बे जाबाय हाग्रामा ब्रिज Phơi hầm xem phơi. Thu hầm chứ. Đây là mình chị. Làm cho đây halogen लगाय बा लागोलै स्रां स्रां जागोन ना मोजां नंला दाहाय halogen लगायगोन ना आंना फट'आनो थाथारालै आंना दामदो हायर लानांगौ खेबजानो ओरै मा टेस्ट नायदोंलै दे दाबो सोदो जोंलाय मा लानो दा Sing pakai ya. ओरैनो जिरायसालि रेस्ट हाउस होनना बुंनाय जायो बेखौ 화면이 흐르 풀어주세. 가들을 자네. नाथुर फ्राय एवनाय भाई मानैजोंनो 100 रुपिस आंबो जों खालामनो लांद्रा
Saya di Selang Kenasar, tambah. Silakan ya. Lagi sila deh. Tanpa. Sir. Biasa main lollipop, chicken lollipop, momo, chicken leg fish. Sosma company ini. Apa ya loter lah nih dulu. Loter ini. পঞ্চাশ টাকা ডাঙর ডাঙর কম্বল, 50 টাকা ডাঙর ডাঙর দামি দামি গিটার আছে ইয়াতে। আপোনালোকে বিভিন্ন ধৰণৰ বস্তু আছে,
ফেন আছে, মোবাইল আছে, ৱাশ্বিং মেচিন, ফ্ৰিজ আপোনালোকৰ কাৰণে দিয়া হৈছে। ৰাইজ এইটো নতুন বছৰত নতুন খেল, মন পচন্দ বস্তু আপোনালোকে চাই চিতি ল'ব পাৰে। মাত্ৰ 50 টকাৰ পৰা আৰম্ভ কৰি नानिबो खेला होयो इयाव लटरि किल' खोमा खासियाव बेसे बेयो थाइसे थाइसे मोनो खोमालै सब खेला देखो सब खेलालै खारबाय थायो जोंनि बे खेलाया दा बिथांमोना सुजुग सुबिदानि थाखाय औवाजों बानायनाय जिनिस बेफोरो गासैबो रायदोंनि wow Hello? Titanic jahaz ini sampai मैदेर खर' मेसिनजों खारनाय नामाब्रा मेगन मेसिना थादों बाय गथ'फोरा हनै बागथाबनानै सोरबा सोरबा गिदिर ओरैबायदि फिसा फिसा
Akhirnya kita raya aja nih berdua.